सुबुंथि दानायाव धोरोमनि गोनां। सुबुंथि दानायाव धोरोमनि गोनां। सुबुंथि सभ्य सोदोमस्रि गोनां। सोदोमस्रि गोनां व्यक्ति सुबुं दानोब्ला सभ्যতাৰে নিজৰ জীৱন গঢ় দিয়াৰ মূলতে হ'ল ধৰ্ম। सुबुंथि दानायाव सुबुंनो धोरोमनि गोनां। गावनि जिउखौ सुबुं सोदोमस्रि गोनां महरै दानो थांनायाव मानि गोनांनो धोरोमनि गोनां। धोरोम गैयाब्ला गावनि जिउखौ सोदोमस्रि गोनां सभ्यता गोनां महरै जेब्लाबो दानो हाया होननानै बुंदों। जुदि धर्म रीति नीतिये যদি ব্যক্তিৰ নাই, কোনো এজন ব্যক্তিৰ নাই, সেই ব্যক্তিয়ে সভ্যতা সমাজত নিজকে কেতিয়াও গঢ় দিব নোৱাৰে। সভ্যতা থকা সমাজত নিজক সভ্য ব্যক্তি হিচাপে গঢ় দিবলৈ ধৰ্মৰ প্ৰয়োজন আছে। अब्ला गावनि जिउखौ सुबुंथि गोनां जुदि दानो थाङोब्ला धोरोमनि जुदि गोनांब्ला धोरोमालाय माथो फालाय जों बेखौ एसे नायदो। बे धोरोमनि ओंथिखौ दहाय जोंहा सार बिथां बेखेवगिरि सार बिथाङाबो नोंथांमोननो होलांबाय। दहाय बेखेवगिरि बिथाङाबो नोंथांमोननो होलांबाय। धोरोमनि मोनसे एकदम गुदि खलबनिल खोथा गुरुआ बुंलांनाय खोथा बिथाङा जोंनो बुंलांबाय। बेबायदिनो अनेक दङ जायखौ जों बुंजोबनानै फोजोबनोबो हाया। मोनसे खम समनि गेजेराव धोरोमनि बोसोनफोरखौ बुंथिजोबनानै सुबुंनो होजोबनायाबो गोब्राब। दा बेखायनो मोनसे मोनसे आयदाखौ लानानै जोङो मा खालामनो गोनां जायो, फोजोबनानै थांनो गोनां जायो। दा बेयावहाय आं गासै धोरोमनि खोथाखौनो जे नोंथांमोननो बेखेवजोबनानै होलांनो हागोन बे नङा। आंनो होनाय आयदानि खलबखिनिखौसो आं नोंथांमोननो बुंनानै आं गालाङो। दानिया धोरोमालाय मा? धोरोम गैयाबा जों जुदि आब्रुथि गोनां जों जुदि गावनि जिउखौ जुदि दानो हायाब्ला धोरोमालाय माथो फालाय? जे धोरोमा माबोरै फैदों, धोरोमा माबायदि फैदों होनना बुंब्ला जों बेखौ थोंजोङै जों बुंनो हाया। जों एसे सिगांनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो सानहरनो गोनां जायो। धर्म मानव समाजৰ মাজত কেনেকৈ আহিল, ধৰ্ম মানৱ সমাজত কেনেকৈ আহিল, এই কথাখিনি একে আষাৰে কোৱাটো কঠিন। যে ধৰ্ম মানুহৰ মাজত কেনেকৈ আহিল সেইখিনি কথা ক'বলৈ গ'লে আমাৰ কি লাগিব, আদিম যুগৰ কিছুমান কথা আমি জানিব লাগিব, আমি পিছুৱাই যাব লাগিব। আমাৰ এই মানৱ জাতিটো কেনেকৈ সৃষ্টি হৈছিল সেই পৰ্যায়লৈকে আমি যাব লাগিব। सुबुं समाजा माबायदि जादोंमोन बै खलबसिम जों थांनो गोनां जागोन। आं सुबुं समाजा माबायदि जाखो बे खोथाखौ आं बुंनो थांला, मात्र बुंगोन जे धोरोमा बे सुबुं समाजनि गेजेराव माबोरै जायगा मोनखो। आदिम जुगाव गोदो गोदाय मानसिनि गेजेराव मोनसे गाव थांना थानो थाखाय आदार जानायनि परिक्रमा सफैबाय।
परिक्रम दा बिसोरो बे आदार जानायनि समा सफैबाय आदारखौ जानानै बोरै थांना थायो बेखौबो बिसोर मिथिबाय आरो बे आदारखौ जानो थाखायनो आदारखौ मोननो थाखायनो बिथांमोना दाने जों मानसि जिबिया दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम थांनो गोनां जायो मानो होनबा मोनसे अरनाव जाग्रा आदारा अराय समनि थाखाय थायामोन बे आदारफोरा जाजानानै मोनसे समाव गैया जायोब्ला बै जायगानि सुबुंफोरा गुबुन जायगायाव आदार नागिरलांनो गोनां जायोमोन आरो बै समाव सुबुं समाजा माबोरै जायोमोन गोथां जायोमोन बेदर जायोमोन फिथाइ सामथाइ जायोमोन दा बेबायदिनो फिथाइ सामथाइ बेदर बायदिसिनाखौ नागिरलाङोमोन सोर थाङोमोन हौवा माहारिया थाङोमोन आरो बिसोरना न' बां बिदि गैयामोन बिसोर दंफांनि दन्दरफोरावनो थायोमोन माहाबा दंफां लाइफांनि बिलाइफोरखौ खाजोबनानै थायोमोन मोनसे समाव बिसोरनि फिसाया जेलानो ज'है फिथाइ सामथाइ नागिरनो थाङोमोन जिब जुनार नागिरनो थाङोमोन बै समाव मिथिंगाथिनि नारसिननायाव हयथ' बारहुंखा फैयोमोन सार अन्थाइ गावोमोन बारहुंखाया जालानो हुम फैबाय अब्ला बै दंफां दन्दर सिङाव थानाय बिनि बिसिया सानखाङोमोन आयु आंनि उमुखायाबा मा जादों दालाय नङा होमबा नोंथांमोना सानो ना साना दुब्लि गेजेराव फिसाया हालेवदों ख्रां सारेन्थिया गावबाय गावखांनाय लोगो लोगो आयु जोंहा बाबु बिफायाबा मा जाखो साना होनबा बिखायाव मोनसे गुलुब मानोबा गिखांनाय फैयो थिग बिदिनो बै समनि बे दम्पतिनि गेजेरावबो बिसोर बिसि फिसायनि गेजेरावबो मा जायोमोन बिसिया बे दंफां दन्दर सिङाव थानानैनो मोनसे गोरबोआव गाबखांनाय फैयोमोन जे बिहा मा जाखो दालाय बे गोरबोजोंनो मोनथिया हुसिया माबा मोनसे बुंफ्लांदोंमोन आयु हयथ' हे गसाइ हे इसोर आंनि बाबु बिमाखौ बासायदो बिबा माबा फैखो बिबा हुर बारहुंखा होनाबो मिथिया हुर मायाबा फैबाय सोरमोन बेला हुर फैनायानो बहानिफ्राय फैखो आफा इसोरनि दैदेननाय नङामोन दा बियो ख्रां सारअन्थाइ गावबाय सोर बिलाय आफा इसोर दैदेननाय नङामोन दा बियो र' अखाया जालानो हाबाय सोर बिलाय आफा इसोर बोराइ बाथौआनो दैदेननो नङामोन दा बियो दा बै खोथाखौ आजोलि बै दंफां दन्दराव थानाय बिसिया गावनि गोरबोजों सुंग्रि खोमाबाय माबा मोनसे रावजों बे जों मोनथिस'यै सोरबा द्वितीय बेक्तिया मोनथिस'यै रावजों खुगाजों माबा मोनसे बुंफ्लांबाय हयथ' हे गसाइ हे इसोर बै सोदोबानो इसोर गसाइ इसोर आरो गसाइनि बे रिंसारथिनायनिफ्रायनो मा जाबाय इसोरा जे बहाबा दङ नैबे जागायजेना दोहोरोमा बिदिनो उत्पत्ति जादों होननानै जोंनि गासै सुबुं समाजा फोथायना लायो अब्ला सोर बुंदोंमोन हे गसाइनिया सोर बुंदोंमोन बै दंफां दन्दर सिङाव थानाया सोरमोन फिसाया ना बिसिया फिसाया ना बिसिया अब्ला धोरोमनि उत्पत्तिया नोंथांमोन आइ बिमा माहारिनिफ्रायनो सृष्टि जादों होननानै गोदो गोदाय सुबुंफोरा बुंदों गुरुफोरा बुंदों धोरोमनि सृष्टिया गिबियाव बिमा माहारिनि गेजेरनिफ्राय फैदोंनो एकदम बास्तब सैथो बियो नैबे बिनि फिसायखौ बासायनायनि थाखाय सोरखौबा गाबज्रिबाय जे
नैबे धोरोमनि उत्पत्तिया बिदिनो फैबाय। होमबा जाय बिमानि खुगायाव, जाय बिमानि गोरबोआव, जाय बिमानि गोसोआव बै हे इसोर होननाय सोदोबा, हे गसाइ होननाय सोदोबा फैबाय जानो हागौ बै बिमायानो हयथ' धोरोमनि बेलायाव आदि गुरु हयथ' जोङो गुरु गुरुबि होनना बुंदों। बे गुरुफोरखौ जोङो 18 जरा बै जायगायाव जों सिबिबोदों। बे आइ आफा बिसोरखौ जरासे जों मासि होनानै जोङो सिबिबोदों। थिग बिदिनो नोंथांमोननि गेजेरनिफ्रायनो मा जाबोदों, नैबे इसोर बा धोरोम सिबिनाया फैदों। अब्ला नोंथांमोननिफ्राय जुदि फैदोंब्ला अब्ला नोंथांमोननि सक्तियाथ' एसे नङा, नङा? बिमा माहारिनि जिथु गोहो, बे गोहोआथ' एसेल' नङा, अगाध गोहो दङ। आं मोनसे खोथा बावगारबायसो, आं गोसोखांदोंमोन दहायनो। उनावब्लाबो गोबाव जादोंब्लाबो थांनाय खाथि फोरबोआव बिमा बरायनाय, बिमा माइनाव बरायनाय बे फोरबोनि थाखैबो आं दुलाराय बिमा माहारिखौ आंनि गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय बावगोन बेखिनि खोथाखौ आं दहायबो सानखांदोंमोन। जे नोंथांमोना धोरोमनि उत्पत्तिया नोंथांमोननिफ्रायनो जादों आरो नोंथांमोना गोबां गोहोगोरा, गोबां गोहो नोंथांमोननियाव दं। दाखालि खाथि फोरबोआव, बिमा माइनाव बरायनाय फोरबोआव सोरखौ मानिखो, सोरखौ खुलुमखो? जोङो खाथि फोरबो होनना बुंदों, बिमा माइनाव बरायनाय होनना बुंदों। नाथाय बिमा माइनावखौ बरायनाया माबायदि बरायखो? माखौ बरायखो जोंलाय? बेवहाय गोबां ओंथि दं। जे बे बिमा माहारि, बिमा माइनाव होननानै जों आरोबाव मोनसे आफा इसोरनि सोरजिथाय मोनसे बेसादखौ बुंदों, बुहुम बिखाखौ। आरो बे बुहुम बिखाखौनो साफ्रोम बिमा माहारिजोंनो जों तुलना खालामदों। बिमा माहारिया बुहुम बिखाजों समान, बे बुहुम बिखाजों समान। बे बुहुम बिखाया जेसेबां गोहो दं, बिदिनो सासे बिमायाबो बिदिनो गोहो दं। रावबो नाथाय नुनो हाया। जाय हमदांगोन, सानखांगोन जे बिमा माहारिनि गोहोआ बेसेबां अगाध। बुहुम बिखायाव बे बुहुमनि जिब जिबिखौ जाहोनो थाखाय बुहुम बिखाया बिमा माइनाव बुहुम बिखा जानानै मा होदों? आदार होदों। नङा? आदार होदों। बे आदारखौ जानानै बे बुहुम बिखायाव थानाय गासै जिब जिबि थांनानै दं। बे बिमा बैसोमुथिया हरनाय बै आदारखौ जुदि बे बुहुम बिखायाव थानाय जिबिफोरा जुदि मोनजायाब्ला रावबो जिबियाबो गोथाङै थानो हानाय नङा। अब्ला बैबायदि गोहोगोरा आदारखौ बिमा बैसोमुथिया जोंनो होबाय। बिमा बैसोमुथिया सोर? नोंथांमोना। दा बिमा बैसोमुथिनि गोहोखौ जों मब्ला नुखो? जों ओरैनो साज्रांनायबानो नङा। बिमा बैसोमुथिनि गोहोखौ जोङो माइ फोथाराव जों नुबाय। जोङो आवसिया फोरबोखालि बिनि गोहोखौ, आवसिया फोरबोआव बैसोमुथिया गावनि गोहोखौ बेरखांहोयो। आरो बे गोहोखौ खाथि फोरबोखालि मनुस माहारिनि गेजेराव बा जिबि माहारिनि गेजेराव दिन्थियो। नाय आंनि गोहोआ। बै आदारखौ जानानै जों थांनानै थायो। आरो बे आदारखौ जानानै जों गासै जिबिया थांना थानायजोंनो जों सासे बिमाखौबो जोङो एखे गोहोनि बिमा माइनाव होननानै जोङो तुलना खालामनो हायो। दानिया नाय, बिमा माहारिनि गोहोआ जों बहा नुगोन? बै बिमाया जोनोम होनाय सुबुं सासेनि मोदोमाव जों नुगोन आरो।
जेरै बुहुमाव बर' माहारिनि गेजेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, दुलाराय बुहुमनिनो महामानब महात्मा गान्धी, बिथांमोनखौ सोर जोनोम होदोंमोन फालाय? एसे माबाजों मेलेमजों एसे हमदांदो, साज्रांनो नायबाला, ओरैनो खोनासंनायल' खालामबाला मोननाय नङा आरोना। बिनि ओंथिखौ नोंथांमोना मोननाय नङा, ओरैनो खोनासंनायल' खालामब्ला गोरबोजों आरो मेलेमजों एसे हमनो थाखाय नाजा। बै उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेनिफ्राय बिश्वनिनो महामानब महात्मा गान्धी, बिसोरखौ सोर जोनोम होनायमोन फालाय? बिसोर बार सायावनो जोनोम जादोंमोन नामा? बुहुमाव जोनोम होदोंमोन नामा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ? सोर जोनोम होदोंमोन? नोंथांमोन बायदि सासे बर' आइजोआ जोनोम होआखैमोन दा। होमबा दुलाराय बर'निनो गेदेमा, जायखौ जोङो बर'नि बिफा होननानै बुंबाय, बे बर'नि बिफाखौ जोनोम होनाया सासे बर'नि आइजो, सासे बर'नि आइजो। बै आइजोआसो बिमा महर जानानै मा खालामदों? उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोनोम होदोंमोन। होमबा इसेबां गोहो गोरा सुबुंखौ जोनोम होनो हानाय गोहोआ सोरनियाव दङ? नोंथांमोन बायदि बिमा माहारिनियाव दङ। अब्ला जे बुहुमाव गोहो गोरा सुबुं होनना बुंब्ला जों बिमा माहारिखौ जों बुंनो हायो। होमबा बै बिमा माहारिनि गेजेराव इसेबांखिनि गोहोआ जुदि दङब्ला, अब्ला दोहोरोमनि गोहोआबो नोंथांमोननियाव दं। दोहोरोमनि गोहोआबो नोंथांमोननियाव दं। दिनैलाय जे देग्लाय दा जेनेबा आथिखालाव जोंहा हिन्दुत्वबादिफोरा दुर्गा फुजा खालामदों। दुर्गा फुजा खालामदों। सोरखौ खालामदों? सासे हिन्जाव मोदायजोखौ खालामाखैना? बे हिन्जाव मोदायजोखौ माने फुजा खालामदों बिथांमोना? मोनसे गोहोखौ दिन्थिनायनि थाखाय, आरो बे गोहोजोंनो बुहुमाव शान्तिखौ प्रतिष्ठा खालामनायनि थाखाय हिन्दुत्वबादिफोराबो मा खालामदों? दिनैनि दिनाव दुर्गा मोदायजोखौ फुजा खालामदों। आरो बिदिनो मोदायजो दंबावो। कालि मोदाय दं। कालि मोदाय दं। अब्ला बे दुर्गा देबियाबो आइजो मोदायजोआनो, कालि मोदायाबो आइजो मोदायजोआनो, लक्ष्मी जायखौ जों बिमा माइनाव होननानै बुङो, बे बिमा माइनावआबो आइजो मोदायजोआनो, आरो सरस्वती बेबो आइजो मोदायजोआनो। अब्ला सासे बिमाया मा महर लानो हायो? नोंथांमोननि मोदोमावबो बेफोर गासै महरा दं। साफ्रोम आइजो माहारिनि मोदोमाव बेफोरबायदि महरा दं। जे माबायदि एसे गावखौनो मोनसे एनालाइसिस खालामनाय, एसे जेनेबा एसे बिजिरनो नायलाय। माब्लाबा फिसा जेब्लानो रावा गाबगोन, अब्ला बै फिसा रावा गाबनाय समाव नोंथांनि गोसोआव माबायदि जायो नालाय? फिसानि सायाव गोथौ अननाय, गोरबो आवलिजासे अननाय। बे समाव फिसाजोखौ बा फिसाखौ अनै बुरखायनाय सोर बियो? बिमा सरस्वती नङा दा बियो? गावनि गोसोजों अनै बुरखायनाय बिमा सरस्वती, गावनि आथायनायखौ दौनानै फिसाखौ फुस्लायनाय, फेदेरनाय सोर बिलाय? बिमा माइनाव नङा दा बि? न'खराव जानो गोनां माखासे सुथुरफोरखौ रायस्रांनानै होखारस्रांनानै न'खरखौ सान्थियाव लाखिनाय बिमा दुर्गा नङा दा बि? आरो बोरैबा रागा जोंनांगौब्ला
हासिब सुवा सोरखौबा बुखांनानै हरनाय बिमा कालि नङा दा बे जायोना जाया बिब्दि जायोना जाया सेस्ला सिबबाय थानाय समाव सेस्ला सिबबाय थादों गोथार गोसो लानानै खुसि गोसो लानानै बे समावनो नाङै बाङै नोंथांखौ जुदि सोरबा रायदाव फैयोब्ला बायदिसिना सोंखारि फैयोब्ला नोंथाङा मा मुर्ति लागोन रागा मुर्ति लागोन ना लाया लायोना लाया रायगोन ना राया बेखौ नाय बे कालिनि मोनसे महर नङा दा बे अब्ला बेफोर गासै महराबो नोंथांमोननि बिमा माहारिनि गेजेराव दं दा बेखौनो दहाय जोंहा आलासि बे मा होनना बुंदों बे आफादखौ बेखेवनाय बेखेवगिरि बिथाङा बुंदों लाबालासों खाबाखासों आदा गोसों देवबारसों बेखौबो नोंथांमोना खासोंनो हानांगोन बेफोरखौ नोंथांमोना बिमा माहारिफ्राबो मा खालामनांगोन खासोंनो हानांगोन बबे समाव आं बबे रुपखौ लागोन बेखिनिखौ नोंथांमोना बयबो मा खालामनो हानांगोन खासोंनो हानांगोन नाथाय अराय सम फिसाखौबो माबा मोनसे बियोबा बेयावनो धुमुखि होनाय गावनि फिसालाखौ माबा मोनसे बियोबा धुमुखि होनाय गावनि फिसाया माबा मोनसे मोजां बुङोब्ला बेयावबो धुमुखि होनाय बे न'खरा सान्थि गोजोन जागोन ना जेब्लाबो जानाय नङा बेखायनो बेफोर गासैखौ जों मा खालामनो हानांगोन खासोमनो हानांगोन दा बेबायदि खासोमनो हानाय हाबाफारिया बहा दङ धोरोमाव दं दाना धोरोमाव फैबाय धोरोमनि आसार खान्थिखौ जोङो फालिनांगोन अनसायनो हानांगोन सहायनो हानांगोन निमाहा होनो हानांगोन बेफोर गासै बाथौ बोराय बाथौनि फंबा रावा बेफोर नङामोन दा होनबा जे अनसायनो रोंनांगोन निमाहा होनो रोंनांगोन खौसे थानो रोंनांगोन बेबायदि मोनबा बोसोन जाहा बोराइ बाथौआ जोंनो होनाय बे मोनबा बोसोनखौ जों मा खालामनो हानांगोन जों सुबुं माहारि हिसाबै जोङो खासोमनानै जोङो लानो हानांगोन अब्लासो जों मा जागोन बैखिनि कर्मखौ जेब्लानो खालामगोन सोरबा बिमा माहारिया अब्ला बै बिमा माहारिखौ गामिनि मानसिफोरा मा बुंगोन बयबो बुंगोन हाय आमुखिया बिराद मोजांहाय खोथाफोरखौ मोजां बुङोहाय आखल आखुफोरखौ मोजां दिन्थियोहाय नङा बेखायनो असमियाव राव फांसे बुंदों चरित्रवान मानु पबित्र जलर निसिना आखल गोनां सुबुङा गोथार दै गोनां दै गोजों गोथार दै बायदिनो बै बथलाव दै दं बथलनि दैखौ नुहुरनाय लोगो लोगो गाङाबाबो गाङो नङाना बथलनि दैखौ नुहुरनाय लोगो लोगोनो गाङाबाबो गांनाय मोनो थु आखल गोनां मानसिया माबा मोनसे जुदि बुङोब्ला आरो बुंबाव मादै आबै आरोबाव बुंबाव आयै आरोबाव बुंबाव नै दा बेबायदि जोङो साफ्रोम सुबुङा जानो हानांगोन बेखायनो चरित्रखौ जों दानो रोंनांगोन आरो बेखायनो बुंदों चरित्रवान मानु पबित्र जलर निसिना চৰিত্ৰবান মানুহ পবিত্ৰ জলৰ নিচিনা পবিত্ৰ পানীয়ে যেনেকৈ সকলো ব্যক্তিৰ মন আকৰ্ষিত কৰে गासै सुबुंनि गोसोखौ बियो मा खालामो बोनानै लाङो सोबख'नानै लाङो गोथार दैया गोजों दैया थिग बिदिनो आखल गोनां मानसिखौ नुयोब्ला गुबुन मानसिफोरा मा खालामो बिनि खाथियाव सरजाबनानै थाजाबनानै बायदिसिना बाथ्रा खोनासंनो ओरैबो दा बेबायदि जों जानो हानांगोन